खोनासं दाउखा बा आरो हांगारि आइ आरो दाउदै नोंबो आं मन्दिराव थांनि आरो नोंसोरबो दुगैस्रां लोबस्रां मोजां साफा जानानै था आरो दाउदै नोंबो दुगैनायनि सिगां न'फोरखौ एसे मोजां साफा खालामलाय दिनै बाथौ आरज गाबनांगौ न'खराव सुवा सुथि जाथारबाय आरज गाबाबा जानाय नंला मोनसेनि उनाव मोनसे बायदिसिना जागासिनो बेनिखायनो गासिबो मोजाङै साफा दुगैनानै था आरो दाउखा बा खानाया गोसोम खालामाबा जान दे देगा फिर भी मेरा कलर ऐसा ही रहेगा नहीं बेटा नहीं ऐसा नहीं रहेगा तुम बालों में ऐसा हल्दी कलर लगाएगा कितना खराब देखेगा काला ही अच्छा है काला बाल को ही सुंदर लगता है सुंदर देखता है ऐसे कलर लगाने से आदमी लोग खराब बोलता है और देखने में भी खराब लगता है नहीं बेटा नहीं ऐसा बालों को ऐसा नहीं खोलना चाहिए पाप लगेगा ये बाल तुमको पाप देगा और तेरा बाल गंजा होगा इसलिए तुम बालों को कलर करो जल्दी से कलर लगाओ हाँ नहीं तो तुम गंजा होगा तुम बाबा खाने को गोसोम लाया मानो इसिबां अख्रा जाथारखो नोंलाय आरो हांगारि आरो जों एसे खामानि मावनायाव हेफाजाब होफालाय न'फोरखौ एसे लिरला लिरलि खालामनायाव हेफाजाब होफा आरो दाउदै मा खोनासङाखै आं खोनागासिनो बे मबाइलासो देरसिन जाथारबायना नोंहा न'खौ साफा खालामनानै दोन होननानै बुंदों न'आव सुवा सुथि जाथारबाय सुवा सुथि जाबाथाय न'आव बायदिसिना खालाय दैफोन जाबाथाय न'खराव बायदिसिना बेमार आजार जाबाय थायो न'खराव सुख शान्ति गैया जायो मानो बुजिया नोंसोरो मानो बुजिया माखौलै आयै हनै बिसोरखौनो दिनै आङो न'फोरखौ साफा खालाम होननानै बुंदों गामाखालि आं सामफ्रामबो साफा खालामबाय थायो दिनै आं मन्दिराव थांनानै फैनि एसे गोबाव जानो हागौ होननानै बुंदों गैया खोथाखौनो लाया आच्छा बार' नोंहालाय थांमारनोसै होमबा मिथिङावबा रोंगोना रोङा नोंबा आफायानो बायदिसिना जानानै दंबालाय माथो उफायबाव आंनो थांनांसिगोन आरो मानसिफोराबो आंखौल' थांनो लुगैबाय बेनिखायनो होबाय आं बिफानि सुटखौ गाननाया आदा नोंखौ मोजांथार नुथारदों थेंक इउ आयै बोर हरदोब्रा जाहाथे आं आफानि जायगायाव मोजाङैनो मिथिंखौ खुंनानै फैनो हायो आंनि बोरालाय जेब्लाबो दंखायो आबा नोंल' मोजाङै मिथिं खालामनानै फैबानो जाबाय दालाय नोंलाय सोरजों थांगोन आदैबो फैगासिनो दं आंखौ लांफैनो दे बे आदैजोंनो मोजां थाबानो जाबाय आरो माबाफोर रोङाबा आदैनाव सोंबानो जाबाय मिथिला डायलगफोरखौ मुखस्थ' लाबायमोन आङो दा गोसोआव थागोना थालाथाय दे आबा मोजाङै थांबानो जाबाय अके आं फैबाय आरो नोंसोरबो मोजाङै खोनासं आङो बारे बारे बुंबाय थाला दे हायोबाथ' गासिबो मन्दिराव थांजोबनांगौमोनसो बाथौ थानसालियावनो थांनायानो जाथारा बे दाउदैयाबोथ' बाथौ थानसालिखौनो गाहैया इसोरखौ सिबिनांगौ बर'नि धोरोमखौ मानिबाय थायाबा जागोन जों बर'नि धोरोमखौ जों बर'आनो सिबियाबा सोर फैनानै सिबिफैगोन मंगलबारबा बाथौ थानसालियाव थांनानै खुलुमहैनांगौ आरज गाबहैनांगौ बेफोरखौ गैया मंगलबारबा न'आव खालार लगायनांगौ बेफोरखौ गियान गैया न'खरनि इसोरखौ मोजाङै फुजियाबा न'खरावलाय बायदिसिना जाबाय थागोनथ' आरो आं बांद्राय बुंबाय थाला दे फिसाफोर न'खौ मोजाङैनो साफा खालामनानै नोंसोरबो दुगैनानै था जागोन दे आयै आं थांनोसै आरो नोमफाया उन्दुनानै दङ बेखौ दा फोजाथ' उन्दुथों बियो जागोन दे मा होननानै बुंखो आंनि हिनजावा मोदोमाव गैया माथो बेलाय गोबादोंमोन गोबाबानो जे मानसिया गथ' मोनसिगोन बे नङा माथो गोरबोआव थानायफोरा गोबायोबालाय बोथोरा सोलायोबा देहाया गाज्रि जाबा मानसिया लोमजायो बेफोर नर्मेलसो ओइ नों मोजां नायाखै खोमालै माथो जोंहानि न'नि मानसिफोरानो गेदेर गोलावफोरानो गथ' मोनसिगोन होननानै बुंदों नों मोजां नायाखै खोमा मानो मोजाङै नाया जानांगौ जाखो 20 बोसोर बारबाय आं दिनै बे लाइनाव फैनाया आच्छा होमबालाय आंनि हिनजावा गथ' दङना गैया बेखौ मानो नायनो रोङाखै नों नायनो रोंनायखायनोथ' बुंदों नोंनि हिनजावनाव गोरबोआव जेबो गैया गेस्ट्रिक जानायखायसो गोबानो ओंखारदोंमोन बियो आच्छा बिदिसो होमबा औ आं मुलि लिरनानै होखाबाय मुलिखौ लानानै न'आव दौहैबानो जाबाय ओंखाम जाखांनायनि उनाव मोनसे सानजौफुआव मोनसे मा मोखाङै थांबावनांगौब्रा न'आवलाय जोंनाथ' आफाया ओरैबायदि खुसि जादोंमोन फिसौ मोनसिगोन होननानै आंबोथ' बेसेबांबा खुसि जादों दा मा होनगोन डाक्टरा माथो डाक्टरालाय माबा मिबिसो होनबाय माबा गेस्ट्रिक जादोंसो होननानै बुंबाय बेफोरखौ सानबाय थानाङा मानोलाय इसिबां हाखु दाखु गथ' नांगौ जोंनोलाय हाखु दाखु मानि हाखु दाखु आंनि बैसोनि मानसिफोरा मालाय बिफा जाजोब्बाय बिखुनजो बिहावसो मोनबाय बिजामादै मोनसिगोन बिहामजो मोनसिगोन नाथाय आंहा दासिमबो गथ' सासेखौनो मोनला मा बियो आंनि दाया आरो दाया नोंनिबो नङा आंनिबो नङाब्रा होमबालाय माखौथो दावराव खालामदों नोंलाय मोननांगौबा मोनखागोन ना दे थांनोसै मोननांगौबा मोनखागोन नाथाय इसिबां गोबाव नेबाय थानो हालाना आंबो बाबा होनजानो लुगैबायब्रा आफा होनजानो लुगैबायब्रा गुबुनफोर बायदि आंबो गथ' गथाय लानानै हाथाय बाजार मेला गिदिंहैनो लुगैबायब्रा आंनो मानसि फिसा नांथारगौ आंनो मानसि फिसा बे मासावनो आंनो मोजां खौरां नांगौ डाक्टराबो जुदि आंखौ मायबा मायबि बुंबायबा जेबोथ' राहा गैला
बिनिखायनो आं दिनै गिर्जायाव थांनोसै इसोरनि खाथियाव आर'ज गाबहैनोसै गिर्जायाव थाङियाबो बेसेबांबा गोबाव जाखाबायमोन दिनैथ' देवबार दिनै थांनोसै आं दा गिर्जायाव मोनहैगौ गोबावसो जालायलांगोन बेनिखायनो थाब थांनोसै नै माथो मानसिफोराबो थांजोब्बायानो आफा फोरबो जिसु दिनै आङो बेसेबा गोबावनि उनाव नोंनि साखाथियाव फैबाय गावनि गोनांथि जानायखायसो नोंनि साखाथियाव फैनायनि थाखाय गिबियावनो आङो नोंनि सेराव निमाहा बिग्रोबाय आंखौ निमाहा होदो आं नोंनिनो फिसा गोरोन्थि मावफ्लांखायो दाय मावफ्लांबाय थायो बेनिखायनो नों फोरबुआ आंखौ दिनै हेफाजाब होदो आरो निमाहा होदो नों फोरबुआथ' आंखौ मिथिखायो नोंनि सेराव लाखुमानानैबो आंहालाय मा लाब जानो नङा होमबा बेनिखायनो आं दिनै नोंनि साखाथियाव फैनानै निमाहा बियो आंनि गासैबो दाय मावफ्लांनायफोरखौ आंनि गासैबो साजाफोरखौ दिनै निमाहा होदो आरो आंनो मानसि फिसा हरदो आं बिफा जानो लुगैबाय आंबो गथ'फोरनि खिंख्लिं खांख्लां गाबनायखौ नायनो लुगैबाय खोनासंनो लुगैबाय फोरबु नों गैयाब्ला आंखौ रावबो हेफाजाब होला नोंथाङानो गासैबो बेनिखायनो नोंथाङा दिनै आंनो सासेनि मोखांखौ नुहोदो आंखौ आं बिफा जानो गोसो जाबाय आं फिसाफोरजों आफा बुंनानै गाबज्रिजानो गोसो जाबाय अन्नानै आंनो सासेल' नङा साब्रै नांगौ आंनो साब्रै जायखिजाया सासेनि मोजां खौरां हरदो आफा इसोर मोजां खौरां हरदो बिदिब्ला दिनैनि थाखाय आं फैथ'लायबाय नंगौना नङासै नेवला एसे गोनां मानसिया जोंफोरबायदि दुखिया मानसिखौलाय बोरै लिंहरनांगौ जाखो लिंहरदोंब्रा लिंहरदों दाखालि हराव लिंहरदोंब्रा गाबोन फुङावनो लानानै फै होननानै बुंबावदोंसो एमएलए अमा राजाया नोङो न'आव गैयैखायनो खोन्थायाखैमोन आं थांनानै लासिंसिं जाहैयाबानो जाबाय आव लिंहरनायानो लासिंसिं जायो नामा आवासो बुंदों दा नोंसा बिमाखौ लानानै फै होननानै लासिंसिं खालामबा जागोन नामा आयो नंगौना नङासैहाय थ' माहाजोननि न'फोराव थांनोबो लाजिलाय लाङोहाय माहाजोन दुखियाजों खोथा गैयालै जायखिजाया बिनि फिसाजोआबो आंखौ गोसो थोखायोना नों बांद्राय सानबाय थानाङाब्रा आयै साननो गोनां बाथ्रायानो एथ' माहाजोन मानसियालाय जोंफोरबायदि दुखियाखौलाय बोरै लिंहरखो आं थाङाहाय नेवला नोंबो दा थां माने आयै एसेबां मोजां लिंहरनायावनो थांनांगौआ जेबो नङा थांगोन नों ओंखारदोल' बै बारिनि हाग्राखौ सावस्रांनानै दुगैहैनोसै आं दे माबार आयो नंगौना नङा बेबा एथ' माहाजोन मानसिया जोंफोरबायदि दुखियाखौलाय बोरै फिसाजो बिलाइनो सानखोसै रायनोसो लिंहराखैथ' गावसोरसो मिथिसिगौ आरो मानोबा लिंहरदोंमोन दालाय माथो बुंनो हाबावनो आंलाय मा रायलायदों मा थादों गावसोरसो मिथिसिगौ एन्टनिय' नोंखौ आं मैयानिफ्रायनो फन खालामबाय थादों मानो रिसिभ खालामाखैमोन नों आंना फनखौ साइलेन्टआवसो दोनदोंमोन बिनिफ्राय रेस्ट खालामदोंमोन आं दे दाबो जेबो नङा ओमफ्राय मा बुंखो नोंसानि आइ आफाया जों सानैनि सोमोन्दोखौ दाथ' जेबो बुंथ'वाखै नंगौ नंगौ नोंलाय खोन्थाबाय जों सानैनि सोमोन्दै आइ आफाया एसेबाबो मिथिखायो अब्लाबो जेबो बुङाखै नोंनि मोजाङानो जोंनिबो मोजां होननानैसो बुंदों आइया आच्छा नंगौ नामा बिदिब्लाथ' जोबोद मोजांनि बाथ्रा थौ साहा लोंहैनोसै साहाखौ उनाव लोंगोन नों खोन्थागोनलाय नोंसिनि आइया मा होनखो जों सानैनि मोजां मोनलायनायखौ जेबो बुङाखै माने जों सानैनि मोजां मोनलायनायखौ गनायाखै जुदि गनायाखै होननानै बुङो अब्ला मानो गारनानै खारगोन आंखौ एन्टनिय' माने बिदि बुंना प्लिज मा बुंखो नोंसानि आइया जेबो बुङाखै जेबोथ' बुङालासिनो थायाखै बे माबा मोनसेथ' बुंथारदों बुंदों आरो मोजां मोननानै टाइमफोरखौ बरबाद खालामनाङा होननानै होमबालाय मानोथो बरबाद खालामनो फैदों अरे नोंखौथ' लोगो हमनो फैखागोन ना आरो आइ आफामोना जियानो बुङा मानो उनफोरावबो दाबो अब्लाबो आं नोंखौ जोबोद मोजां मोनो नोंखौ आं मालाबाबो बावनो हाया आं जा बुजिबाय नोंसानि आइया आंखौ फसायाखै माने जों सानैनि मोजां मोनलायनायखौ ना बे नोंजोंल' नङा गुबुनफोरजों मोजां मोनलायबाबो दा बेखौनो बुंखागौमोन मोजां मोननो नाङा खामानि मावग्रो होननानै नाथाय गोसो थोलायनाया थारबा सैथोबा रावबो बोखानो हायानो मिथिबायना जेसेबांखिनि हेंथा हेंसि फैया मानो जोंनि जिउआव आं नोंखौ मालाबाबो बावा जोंलारि बेनिखायनो नों गिनाङा अके आं जेबो गिया नोंनि सायाव आंहा फोथायनाय दङ आंनि सायाव फोथायनाय लाबानो जाबाय दे मुलुगा बुहुमनि मानसिफोरा सिखिरि मानसिफोरा जेबो बुङा मानो जेबो जोंनि मोजां मोननायखौ हेंथा होफैया मानो नोंल' अरायसम आंनि साखाथियाव गसंनानै थाबाय थाबानो जाबाय आरो आं खोथा होयो नोंखौ आं मालाबाबो गारनानै थाङा आइ लाभ इउ टु एन्टनिय' थौदो साहा लोंहैनोसै अके सिरि सिरि लोगो हमलायखुमा फैदों दिनैनो लोगो हमलायनानै लाखा गाबोननिफ्राय आरो बिदि लोगो हमनो मालाबाबो मोनला नोंसोर बे खाबुखौ आं होलाबो दिनैनो लोगो हमनानै लाखा दिनैनो रंजाखा नैबे सके थमेखौ सिनायाखै बिसोर मा बुस्थु नैबे सके थमेया खुलुमबाय गासैनिसिमबो खुलुमनाय जासिहरनाय थाबाय दिनैनि बे बुब्लियाव बयबो जमा जाफैनायनि थाखाय आरो एमाव राजाखौ सापर्ट खालामनो फैनो थाखाय जोंनि गेजेराव एमाव राजाया फंनैसो बिबुंथि लाखिगोन
महाराजा दे नोंनि सिनायथिखौ होनानै लादो। खुलुमबाय, आंनि मुङा एमाव राजा। दिनैनि बे बेलायाव नोंथांमोना आंखौ बयबो हेफाजाब होनो फैनायनि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय जोबोद जोबोद साबायखर जासिनाय थाबाय। नोंथांमोना दिनै आफानि जायगायाव आंखौ बोजबना लानायनि थाखाय थेंक इउ। आंनि आफा अमा राजाया देहाया बारा थिग नङैखाय नुजाथिफैनो हायाखै, बेनिखायनो आं बिथांनि जानानै नोंथांमोननि सेराव फंनैसो बिबुंथि लाखिनो फैबाय। नोंथांमोना दागि आफाखौ भट होथारनांगौ। आफाया जेसेबां मोजां खामानि मावदोंमोन बेबायदिनो इलेक्सनाव देरहाखांनायनि उनाव बिराद मोजां खामानि मावगोन आफाया। जुदि आफाया मोजां खामानि मावाखैबाबो आं मावनानै दिन्थिगोन। गिबियावनो बर' हारिनि लोरबांथिखौ नागिरग्रोगोन। बर' हारिनि लोरबांथिया बहा होननानै बर' हारिनि लोरबांथिखौ नागिरनानै मोनबाय। ओइदिनखालिनो आङो बर' हारिखौ स्ट्रं खालामनो नाजागोन। नाजागोनल' नङा, आं बर' हारिखौ स्ट्रं खालामखागोन। जुदि भारतनि संबिजिताव जुदि जों बायदि बैसोनि मानसिफोरखौबो जुदि एमएलए मिनिस्टार जाहोयो, अब्ला आङो फावसायनानै थाया, आं खामानि मावगोन। आं सानो सेंग्रा मानसिफोरखौबो बेबायदि हाबायाव खालि बोरायफोरखौल' बरायनांगौ बे नङा। जोंहा गोबां लेखा गोरों गोरों सेंग्रा सिख्लाफोर गोलैसोनानै दङ। दा लेखा फरायनानै साख्रिबो मोनाखै, मोजां मोजां आयदायाव मोजां मोजां बिथिङाव जाखिनि खामानि मावनो गोनांमोन बेफोरखौ मावनो मोनाखै। बेनिखायनो सेंग्रा सिख्लाफोरखौबो समाज सिबिनो, हादरखौ दैदेननो खाबु होनांगौ। भारत हादरनि संबिजितखौथ' जों दा सोलायथ'नो हागोन हाया जों बुंनो हाया, नाथाय आफानि जानानै आं बर' समाजनि जानानै खामानि मावगोन। नैबे महाराजाया बर' हारिनि गुबै लोरबांथिखौ नागिरनानै बर' हारिखौ जौगाहोगोन। बर' हारिनि लोरबांथि होननानै बुङोबा सोलोंथाइ। दासिमबो जोंनि हारियाव गिदिर गिदिर सोलोंथाइ लानाय बारा गैया दङ, नाथाय बिथांमोना खामानि मोनाखै। जाय बिथांमोना सोलोंथाइ लानानै खामानि मोनाखै बिथांमोनखौ हादर सिबिनो थाखाय खाबु होनांगौ। बिथांमोनखौ हारिनि खामानि मावनायाव हेफाजाब होनांगौ आरो सेंग्रा सिख्लाफोरखौबो केन्डिडेट महरै सायख'नांगौ। आं दिनै बेखौनो बुंगोन, आफाया दिनै एक्सिडेन्ट जानानै एसे देहाया गाज्रि जानानै दङ। बेनिखायनो नोंथांमोना जुदि आंखौ अननानै चान्स होयो, आं आफानिख्रुइबो मोजांसिन खामानि मावगोन। बे खोथाखौ नैबे एमाव राजाया दिनै नोंथांमोननि सायाव समायखिरा लानानै बुङो। आंनि बुंनांगौआ एसेनोसै, गोजोन्थों। अब्ला रायजो राजा नोंथांमोना खोनाखाबाय नङा होमबा एमाव राजा बिथांनि बुंनायखौ। एमाव राजाया इलेक्सनाव बिफानि जानानै गसंगोन। मुङा बिफानियानो जागोन, नाथाय गोबां खामानियाव गोबां बिथिङाव एमाव राजायानो नुजाफागोन। बेनिखायनो जाहाथे एमाव राजाखौ अमा राजाखौ जेरै बरायदोंमोन बेबायदिनो नोंथांमोना बरायनानै लादो। अब्ला दिनैनि एक्जिकिउटिभ मिटिंखौ एसेयावनो फोजोबबाय, गोजोन्थों। नोंनो नेवला नङामोन होनबा? आंनो नेवला। मानोबा फैदोंमोन? फैदोंमोन माने आंखौ लिंहरदोंमोन ना दाखालिनो आदै अमा राजाया। मानोबा लिंहरदोंमोनथाय? दाथ' मानसिया लोमजानानैसो दङ। माबा नोंसाजोखौ नायनो लिंहरदोंमोननो। माने सोरखौ? हांगारिखौ। मा होनखो? हांगारिखौ आं गोसो थोयो आरो हांगारियाबो आंखौ गोसो थोयो। दाथ' अमा राजानाव सोंनोबो खर'आनो गाज्रिसो जानानै दङ। मा होननानै सोंगोन आं? आरो बेबो मालाय गावनि फिसाजोखौलाय दानोलाय बोरै नायनो लिंहरनो? बुङाखैदां हांगारि बिफाया बिदि होननानै बुङोब्ला हांगारियाथ' फैगोन बोसोरावसो मेट्रिक होहांहां। माब्रै एसे उन्दै गथ'खौ नायनो फैखो? बिमाया मालाय माब्रैथो राजि जाखो? नङाहाय, गावहासो लिंनानै लाबोदों आंखौ। बिहावसो जागोनासो जोंखौ लिंहरदों दा। बेवहाय जोंनि गोरोन्थि गैयाना। बिहावसो जागोननि खोथाखौ बाद होथ'दो। आं बिमा, आंनि खोथाखौबो खोनासं। इसिबां उन्दै गथ'खौ हरा आं दानो। फरायनायानो जायाखै, फरायनायानो जोबाखै, सिख्लायानो गिदिर जायाखै, मानो हरनांगौ जाखो? एसे सानै हयै नायनांगौ। आंबो बेखौनो बुंखादोंमोनहाय, मानोबा लिंहरदोंमोन, मा सान्दों मा थादों होननानै फैफानाय जादों आंबो। बे बुंनायखौ गाज्रि मोननाङा। नोंनि फिसालाया हाबा जानो बैसो जाबायबाबो आंनि फिसाजोआ जायाखै। बेनिखायनो फिसालाखौ लानानै थांफिनदो। मा लानानै थांफिनदो दासो? जोंखौ दुखियाखै नेवसिदों नामा? गावसोरानो लिंहरो, गावसोरानो जोंखौ लाजि फोनांफिनो। दाखालिनो हराव माथो आंखौ लिंहरखादोंमोनलाय। दालाय मानो गोमानानै थाखो? जानला माला बुंनाङा। मा जानला माला बुंदों? आं मानसिया गोसोमबाबो साइज गैयाबाबो गोसोआ जोबोद मोजां। नोंसाजोआबो आंखौ जोबोद गोसो थोयो। फोथायाबा लिंहरबानो जाबाय। मानो लिंहरनो आंलाय? लिंहरा। जियानो जाया मानो आं गनाया। एफा उन्दै गथ'खौ आं हरनो हाया दानो। बिमाया लानानै थांदो। बा बिदि बुंथारबाय। लिंहरबा लिंहरनानै जोंखौ लाजि फोनांबाय। लिंहरनाय नोंसाजो हांगारिखौ। हांगारि! हांगारि! नेवला! सोंनानै लाबानो जाबाय नोंसाजोनाव। हांगारि, नों आंखौ गोसो थोआ होनलाय? बुंलाय, नों आंखौ गोसो थोयोना थोआ? आं नोंखौ गोसो थोआ। नों मा बुंलाबायखो बेफोरखौ? नों आंखौ मोजां मोनामोनब्ला नोंसानि न'खरनि माल माथाफोरखौ आंनो मानो हैनाय? काप गिलासफोरखौ मानो हैनायमोन? जाबाय दे जाबाय, बारा जाबाय, थांदो। नेवला फिसा, थौदो नेवला फिसा। नों गाज्रि मावबायलै हांगारि। नायगोन आंबो। नैबे नेवलाया खिथेर लाफिनगोन। गाज्रि मोननांला दे। आंनि फिसालाया गोरोन्थियावनो मा खोनाखो मा बुजिखो हरखाबनो बिदि लानानै फैबाय।
नोंबो गाज्रि मोननांला दे आंनि बुंनायखौ आंनि जायगायाव नोंबो थानायमोनब्ला बिदिनो खालामगौमोन इसिबां उन्दै गथ'खौ आंलाय बोरै नायहोनांगौमोन जाखो थांनानै फिसालाखौ बुजायहैदो थां जागोन दे आरो नों आयै आंनि रावखौ गोसोखौनो थोआ जुनाखौ आं दुखिया होननानैसो अनो बेखौनो गोसो थोदों होननानै सानदों बियो मा हैनायमोन नोंलाय जानि न'आव साहा लोंनो थाखाय काप खुरै मोजांबो गैया नालाय प्लेटफोर मोजां गैयामोन नालाय हैदोंमोन आं न'नि काप प्लेट गोमानाया नोंसो हैदों औ मानो बेफोरबायदि हांगारियाय नुबाय बे सेंग्राया नोंखौ गोसो थोदों साननानै नायनो फैदों जाथार खालामनाङा नोंहाय बे न'खराव मा मोनसे जागासिनो आयै दुगैदोंना दुगैयाखै नोङो हो मोनायाव रायजोफोरा फैगोन आर'ज गाबनांगौ मिथिबाय आं ओरैनो बुङाखै न'खराव खालाय दैफोन जाजोब्बाय होननानै न'खराव खालाय दैफोन जाबा बेफोरबायदिनो जायो अलटे मोजाङै आथिं आखाइ सुइथां जागोन दे मा जाबावगोन बे न'खरा मोनसेनि उनाव मोनसे जानायानो जोबला आर'ज गाबहोथारनानै मोजां न'खरखौ दै सान्थि सारबासो मोजां जासिगोन बे नङाबा जाला